channel बरायबाय नोंथांमोनखौ दिनै एसे बेलेग रोखोमनि भिडिअ देखायनो सानदों आं दिनै दङ दुब्लियाव जोंहानि दाखालिनि भिडिअ नोंथांमोनखौ देखायदोंमोन ना जों बेसर बेगर फुदोंमोन बे फुनाया एसे फुलिफोरा माने बिलाइफोरा ओंखारबाय खिन्थु जोंहा दै मोनैखाय बारा देरनो रोङाखै ओंखाय जोङो दिनै दै सारदो आरो बेयाव बे दै सारनायावनो माने बिराद जमनि आरो एन्जरबो जि ओंखारदो दै मोननायखाय बे आलिफोरावनो नै सासेया जावगासिनो माने जों 11टा 12टा मानि मोनबाय आरो दासिम आरो मोनबावगोन जोङो नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन नोंथांमोना अननानै जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोङो मा खामानि मावफैदों बे फोथाराव नोंथांमोनखौ एसे देखायगोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांदो दे मोनदों नामा माथिं ओइ मसे ओइलाय फिसासा खैटा मोनबाय गासै 11टा मोनबाय नैलाय ए फिसासा नै दोङो ना र' फोरनै बैखिनि खदाल जावनायसिमल' दासिम फैदों दैया नै बेखिनियाव फैबावनो बाखि दंबावो नै बेखिनिसिम मोनफैयाखैनो दैया माने दिनै जोङो 11:30निफ्राय बेबायदि दैखौनो होबाय थादों आरो बैथिं खनायाव नुनायनि बे माबानिफ्रायनो पाइप जइन खालामनानै डेलिभारि पाइप जइन खालामनानै होबाय थादों खिन्थु बे दुब्लियाव दासिम दैयानो मोनफैथ'वाखै बेनिखायनो जोङो थाबाय थानांगौ जादों दा खैटासिम थानाय जायो मिथिया नै सासेयाबो बिराद गोजोननाय मोनदोंनो आरो बेबायदि फोथाराव दिनै सानसेमानि थाना मा बुंगोन दोङो दा फुंनिफ्रायनो बेयाव फुंनिफ्रायनो ओंखारनानै बिदिनो बेस्थ' आरो दिनै स्कुल सुटि एकदम सानसेमानि फिल्डआवनो फोथारावनो बेस्थ' ओइलाय मासे मोनबावबाय ओइ मा बुंदोंमोन ओइ डेलिथ' जों स्कुलाव थांनाय माबानाय बेस्थ' थायोना दिनै खुला बिदि थानो मोननानै फुङावनो ओंखारनानै दै सारग्रा मेसिनखौ नायहैबाय जोंनि गामिनिनो गुमै सासेनि न'आ दङमोन ओमफ्राय बेबो माने गोबां भेजाल आरो थारमाने थाव गैया 6 मास थाव गैया मबिल गैया माबा गैया मबिल सुबाय रिफिल खालामबाय मबिल बेखौ लाबोनानै होफैबाय बेनिफ्राय थाव सुनानै होबाय बिनि उनावसो बि लाना फैबाय आरो डेलिभारि पाइप नाय बिनि उनाव दै होयो दासिम मोनफैथ'वाखै थारमाने फुलानो जाया गाननांगोन बिदिनो माबा मोनसे खालामनांगोन हाखरनि जोंना फुख्रिनि दैयाबो रानबायानो दा फैगोन बेफारि फैगासिनो दङ दा बिसोरो नाखौ लांसिगोन आरो दिनै नङाबा नायाबो थानाय नङाना दैया फ्राय
dah mobile tili ja hah oh itu indoor लोगोफोरनि जिफोरखौ आं माने लाबोनाय जिफोरखौ लाबाय दा न'आव थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोननायनि आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नाया नैबेनो मानै ओमफ्राय नै एन्जर सावनानै लाबोबाय बिदि आरो